बे समनि मोनसे गिदिर खौरां पहलगामाव जानाय जे गिख्रंथाव थासारि बे थासारिजों लोब्बा थानाय उदखारिनि न'खौ सिलिंखार खालामबाय रौनिया हानजाया नंगौ बे समनि मोनसे गिदिर खौरां नोंथांमोना मिथिगौ जे जम्मू काश्मीर जे पहलगामाव जानाय जे गिख्रंथाव खास्रि बिस्रि जाथाय बे जाथाय जानायखौ हादर नाङैनो मोनसे दुंहाव थासारि बे दुंहाव थासारि जानायखौ नोंथांमोनाबो मिन्थिनो मोनदों आरो जाय जाथायखौ लानानै गोबां सुबुंफोरनि जे साननाय आरो गोबां सुबुंफोरनि जे मोनसे दाबिमोन जे दायनिगिरिखौ जेरैखि जाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ होननानै मोनसे दाबि खालामदोंमोन आरो बे दाबि बायदिनो रौनिया हानजाया जम्मू काश्मीरनिनो थागिबि सानै उदखारि बे उदखारिया लोब्बा दंमोन बे लोब्बा थानाय न'खौ बा न'खरखौ बे समाव रौनिया हानजाया सिलिंखार खालामबाय सावनानै होदों आरो बमाजों बे समाव बेफ्रुसार होदों न'खौ थारैनो मख'नांगोन जे बे समाव जायगानिनो उदखारि आदिल टक्कर आरो आफिस शेखनि न'खौ बृहस्पतिबारनि थामहिनबा मैयानि जे हराव सिलिंखार खालामदों बमाजों बे समाव बेफ्रु होनानै सिलिंखार खालामनायखौ नुनो मोनदों जेरै खामानि एरै हाबा मावदों बे समाव भारतनि रैखाथि हानजाफोरा थारैनो मख'नांगोन जे बे समाव खास्रि बिस्रे गोबां सुबुंफोरखौनो जिउ फोजोबदोंमोन उदखारि हानजाया बा उदखारि सुबुंफोरा आरो बे जाथायखौ लानानैनो बे समाव दुंहाव थासारि हादर नाङैनो बे समाव गोबां मोनसे सोंखारिनाय थासारि सोमजिबाय थानाय समावनो मैयानि सानाव जाय सिनाय मोननाय उदखारि बे सानैनि जे न'खौ बे समाव रौनिया हानजाया सिलिंखार खालामदों बे सिलिंखार खालामनायनि मोनसे जोंनिसिम भिडिअ सफैदों थामहिनबा बे समाव भिजुअल सफैदों बे भिजुअलखौ नोंथांमोननि गेजेराव गिबिसिनाव होनो थाखाय आखायाव लादों खौरां मोननाय बायदिब्ला बे समाव उदखारि सुबुंफोरनि बा उदखारि दुथांफोरनि मुङा जादों आदिल टक्कर आरो आसिफ शेख बेनि न'खौ बे सानैनिबो न'खौ बे समाव रौनिया हानजाया सिलिंखार खालामदों जेरै हाबा मावदों एरैहाय मोनफानि उनाव मोनफा बे समाव रौनिया हानजाया बा भारत सरकारा गोख्रोंनिफ्राय गोख्रों एक्सन लाबाय थानायखौ नुनो मोनदों बे समाव जाय बेरेखा हानजाफोर जाय बिथांमोना बे समाव पहलगामाव जे गिख्रंथाव मोनसे सुबुं समाजनि बेरेखा हाबा मावदों बे हाबा मावनाय सुबुंखौ फिननाय होगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होगोन होननानै हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बुंथिदोंमोन जे बिथांमोननि साननायनिख्रुइ आरोबाव बांसिन गिदिरसिन साजा होनाय जागोन होननानै बाथ्रा मख'दोंमोन बिथां हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदोंमोन जे जाय उदखारिफोर बे उदखारिफोरनि एसे हाखौबो हाजों गोरोब होगोन होननानै रोखा बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बिथांमोननि बै दुथां सुबुंफोरखौ बे समाव दिनैनि खालाराव बिसोरखौ जानजि आरो सिंस्रि सेफायनायनि सम होनानै बाथ्रा बुंथिदोंमोन हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आरो बेबायदिनो बे समाव जाय दुथां सुबुंफोरखौ सिनायथि मोनदों आरो बे सिनायथि मोननाय न'खरखौ बे समाव बमाजों बेफ्रुसार होनायखौ बे समाव नुनो मोनदों मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन
बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।